गहपुर बिहार चेनेलाव दा आं आदानाव माखासे सोंथि सोंगोन बिथांनि चेनेलावबो आं बिथांनावनो सोंगोन बिथाङा बे समाव दंफैयो बरबारि बाथौ मन्दिर पद बेहायनो बेखिजा ओंखाम संगासिनो दङ आरो नैबेखिजा जोङो भिडिअ लागासिनो दङ अब्ला जों आदानाव सोंगोन मैया जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि अदेबानि एबसु आफादनि मिरु एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नुजाथिफैदोंमोन बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बिथाङा नुजाथिफैनानै माखासे खोथा बुंलांदों माखासे लिस्ट लाना थांदों बिथाङा बायदि बायदि खोथा बुंलांदों आरो बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बा नोंथाङा मा बुंनो सानो गावनि खुगानिफ्राय दिपेन बर' सार फैनायाव माने आंनिफ्रायबो गोजोननाय मोनदों नाथाय बर' हारिनि माहारियारि आफादा अरायसम माने बर' इउटुबारफ्रा बर' निउसफ्रा बखिबाय थायाबा मालाबाबो एडभान्स जाया बेयाव माने मैयानि जि फैनाय बे फैनाय समाव मोजां बे माबाखौ अफिसियेल खामानि मावनायाव सम लायो बे थिगानो आरो मैया सैथो खोथाफोरखौ बियो मैया बुंलांदों माखासे बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनि न' बां लुनाय थानायाव एसेबाबो नोजोर होनाया माने बांसिन होननानै मैया दिपेन बर'आ गावनिफ्राय बे सैथो खोथा बुंलांदों दा अरायसम बिदि जुदि सैथो खोथा बुङोब्ला दिपेन बर'आ अरायसम माहारियारि आफाद जोंनि बर'नि माने फरायसा आफादनि आफादगिरि बे जेरैबायदि बे बिबानखौ बियो अरायसम माने मावलांनो हागोन होननानै जोङो बेखौ बरायो खिन्थु जों मालाबा समाव बबेबा खोथायाव बियो नंखाय खोथाखौ बियो बुङो खिन्थु मैयानि समाव बे खैफोदनि समाव फैनानै बे सैथो खोथा बुंदों बिनि सायाव आंहा जोंनिफ्राय गोजोननाया सारनि सायाव माने सारखौ माने गोजोननाय माने आंनिफ्राय आङो बरायो बिनि थाखाय माने अरायसम सैथोखौनो बे आगान सुरलांबाय थागोन होननानै आङो बेखौ अरायसम सानो आरो लोगोसे आं बुंनो सानो बर' हारिनि गेजेराव फिसा फिसौ आफाद बहुद दं नाथाय माने जि समाव जाथाय समाव माने लिहिमिया माने जि समाव माने माथो होनांगौ बे समाव माने एडभान्स नङा जों दिनै नुदों दिनै फंबायनि बे चेनेलाव जेम्सनि चेनेलाव आरो एनिथिं आरो एमजिनि चेनेलाव बिथांमोना जेरैबायदि बुङै माखासे बर' दैदेनगिरिफोरखौ दिनै बे जायगायाव लाबोनो हादों आरो जाय सुबुंफ्रा दिनै 30सो न'खर दं बिसोरनि थाखाय दिनै बिखा गावनानै माथो होदों बे माथो होनायाव बर' लिडारफ्रा दिनै सिमां नुनो गोनां जादों बिथांमोना हयथ' माने बे खोथानि थाखाय माथो होआबो जानो हागौमोन नाथाय बर' इउटुबारफ्रा दिनै रायजोनि जानानै दिनै सोरजोंबा गाज्रि मोनजानाय लिडारफोरजों खोथा बुंदों दिनै बर' इउटुबारफ्रा मालाबाबो गावनि हारसिंनि खोथा बुङाखै बर' रायजो राजानि माखासे खैफोद समावसो बर' इउटुबारफ्रा लिडारफोरखौ रायजोनि जानानै सोमखारिनो गोनां जादों जाहाथे बर' इउटुबारफोरखौ बर' लिडारफ्रा पार्सनेलि माने गोसोआव माखासे आघात लाया खैफोदनि समावसो बर' इउटुबारफ्रा माथो होयो दा बिनि थाखाय बर' लिडारफ्रा लिडार जायोबा नों सोमखारि जाखागोन आरो लिडार जायोबा नोङो बुंजाखानांगोन आरो लिडार जायोबा बर' रायजो राजानि नों अरायसम नों माथो होनो गोनां जागोन बिनि थाखाय बर' लिडारा गावनि बुंजानाय गावनि बखिजानायखौ हजम खालायनानै अरायसम माने रायजो राजानि सिगाङाव नुजाथिफैनो हानांगोन आरो आं फंबायनाव उल्था दा सोंगोन जायफ्रा साफा सानै मानसिफ्रा दै बथलसेबाबो लाना फैदों दालि बथलसेबाबो लाना फैदों नाथाय मैया दिपेन बर'आ जोंनि अल आसाम बर' माबानि फरायसा आफादनि सासे बे दैदेनगिरिया दिनै नुजाफैदों माखासे अफिसियेल खामानिखौ मावनो थाखाय माने अपेनलि जाया बे थिगानो अफिसियेलि खामानिखौ मावनो होननानै बे आगान सुरदों बे सैथो नाथाय बियो गावनि पार्सनेलि पकेटजों आरो गावजों लोगोसे गुवाहाटि महानगरनि बर' फरायसा दैदेनगिरिफ्रा फैफादों बिथांमोननाव पकेटाव थाखा 100बो गैयामोन ना दै बथलसे लाबोफानो थाखाय बिनि थाखाय माने बुंनांगौ माने बर'फोरनि गेजेराव जों जाय बर' लिडारफोरखौ जोङो बाख्नायो नाथाय बिसोरो माखासे खैफोदाव दै माने गिलाससे लोंबाबो मानसिया मालाबा जि माने दै गांनाय समाव दै मोनलोङोबा एसेबाबो गोसोखौ स्रां मोनो दा बे खैफोद समाव आखाइ गोजा फैनायाव माने बुंनांगौ जोंहा एसेबाबो गोसोआव माने साननाय फैदों आरो दा बिनि सायाव आङो नोंनि सायावसो आं सोंफिनसै उल्थानो दिपेन बर' सारा नों मैयाथ' नों लोगोआव दंखाबाय थायोमोन दा बिनि गेजेराव अफिसियेल खामानिखौ बियो माने मावनायाव माबायदि नोङो मावगोन बेखौ नों आसा खालाय एसे बुंना होदो दाथ' जों दिपेन बर' बिथांनिसिम आसा खालामदों बिथाङा माखासे लिस्ट लाना थांदों जायबा बिथांमोना होस्रांजादों बे जायगानिफ्राय बा सरकारजों सिलिंखार थेर बेथेर खालामजादों
बिथांमोननि नामखौ लांदों आरो माखासे अनसुंथाइबो फैगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो माखासे सोरखारखौबो माने बिनि सायाव खैसा दं नामा होननानै खेंफोरथि होदों आरो बायदि बायदि बिदिनो खोथा होदों आरो ओमफ्राय दा बेसेबां खामानिखौ मावगोन बेखौ जोङो दा आसा खालामनानै दङ नाथाय माब्लासिम बे खामानिखौ बिथांमोना मावफुंगोन बेखौ जों दा रोखा बुंनो हाथ'वा जायखिजाया जों बिथांमोननि सायाव आसा खालामनानै दङ मानोना बिथांमोना बेहाय नुजाथिफैनो हादों बेनि थाखायनो रायजोफोराबो एसे गोजोनदों आरो लोगोसे जोंबो गोजोननाय मोनदों नाथाय माखासे आफाद गौथुमफोरा दासिमबो नुजाथिफैयाखै बिथांमोनाबो थाबै नुजाथिफैनांगौ आं बेखौनो खावलायो जाय बिथांमोना नायगासिनो दङ बिथांनि चेनेलाव बिथांमोना रिहा ब्रह्मनि माबाया फैबाय बेयाव नों मा बुंनो सानो रिया ब्रह्म बिथांनि फिसाया फैदों बिथांमोना आंखौ फुङावनो फन खालामबाय थादोंमोन लोगोसे आदा फरेस्टनोबो हरदोंमोन ओमफ्राय आदा फरेस्टआ माने माखासे जेंनानि थाखाय फनखौ रिसिभ खालामनो हायाखैमोन बेनि थाखायनो आंखौ बारे बारे फन खालामनानै आंबो उन्दुलांगासिनोसो दंमोन ओमफ्राय आं उनाव लामा आन्दायदों होननायखाय फैबाय ओमफ्राय जेब्ला फैबाय आंबो इसोरबो ग्रोब मोनफैबाय ओमफ्य लोगो लोगो बिथांमोना 1 लाख दान होनो थांबाय आरो लोगोसे आब'रियाबो जोङो जेम्स आरो एनटिएमजि मोननो 10,000 हरदों जाहैबाय दा गासै बिथांमोननि न'खरनिफ्राय न'खरनिफ्रायनो जासिगोन सासेया जाहैबाय थिकादार सासेया जाहैबाय आरो सानैबो थिकादार लोगोसे आरो सासेया जाहैबाय आब'रिया साथामजों लोगो नांनानै बिथांमोना न'खरनिफ्राय 1,10,000 दान होफैदों आरो ओमफ्राय बेखौ रायजो राजाफोरा बोर होदों जाहाथे आब'रियानि जिउआ गोलाव जाथों आरो बिथांनि फिसाय आरो बिथांनि लोगो बिथांनि जिउआ गोलाव जाथों होननानै आर'ज गाबदों इसोरनियाव आरो खोथा होदों दा रिहा ब्रह्मनि फिसायनि अनगायैथ' बर' थिकादार अनेक दंमोन ओमफ्राय मा बुंगौ बेथ' आं बुंनो सानो जायबा थिकादारफोरा उदैयाव लागासिनो दङ बिथांमोनाबो एसे होफैबानो जाबाय बेहाय नङाबा फैसाफोरखौ बबाव दोननो नोंथांमोना माबा मोनसे खालामनो सानदों नामा प्लेनिं खालामनो सानदों नामा अब्ला नोंथांमोना बे माबा मोनसे प्लेनिं खालामदोंनोबा फैसाफोरखौ ओरैनो गरसे गरनै आरो ना 5,000 10,000 10,000 20,000 बिदिखौ फै एफाग्राब लाख गाहाम हायाबाबो एसेबाबो गोजोननाय मोनगोन नङा होमबा एफा कर'रपति थानानैबो 1,000 2,000 होनायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा होमबा एफा गिदिर बाथ्रा नङा बेफोरो दा बेनिखायनो जाय बिथांमोना टिका खामानि मावगासिनो दङ बा कन्ट्रेक्टर मावगासिनो दङ नाम्बार 1 बिजनेसमेन मावगासिनो दङ बा लाइसेन्स गोनां टिकादार मावगासिनो दङ बिथांमोना फैजायो बिथांमोना ओरैनो फैजायो बेफोरखौ जेबो नङा बेफोरो इसोरनि थाखाय बेफोरो ओइ हटेलाव साहा लोंनायावनो थांगोन लाल साहा लोंनायावनो थांगोन बेफोरो एसे सिगाङाव जाय मानसिया बे प्रजेक्टखौ लादों बर' इउटुबारफोरनि माने जि माने जेराव बर' इउटुबारफ्रा हारिनि थाखाय होसिख्रावदों बर' इउटुबारफोरनि थाखायसो दिनै बे जाय मानसिया प्रजेक्टखौ लादों बे फैनो गोनां जाखो ना सोरबा बर' लिडारफोरनि सायावसो फैनो गोनां जाखो बेखौथ' एसामिस मिडियाबो होदोंमोन जाहैबाय ओमफ्राय उकिल गगৈ बिथाङा लाबोफादों जाहैबाय बे प्रजेक्टनि माने बे आलदा जुदासो फैदों अब्ला बिथांमोना माबोरै खबर मोनखो बेखौथ' मिथिला जायखिजाया जोंथ' भिडिअखौ होगासिनो दङ फार्स्टनिफ्रायनो नोङो जेनेबा एसेबाबो निउस आरो बर' इउटुबारफ्रा दिनै आसामिस मिडियाफ्राबो दिनै एकदम नारसिनदों आरो बर' इउटुबारफ्राबो दिनै हानायमानि दिनै सोमखारिदों दा माखासे बर' लिडारफोरनि थाखायसो फैनो गोनां जाखो ना बर' इउटुबारफोरनि माने माखासे नारसिनाव फैनो गोनां जाखो एसेबाबो गुवारै बुंना होनो हागोन नामा नों आंथ' बेखौ दा बिथांमोना प्रजेक्टनि बिगोमाया बर'बाथ' जों बुंनो हागौमोन नाथाय प्रजेक्टनि बिगोमायाथ' गुबुन हारिनिसो जाहैबाय दा जों बोरै बुंबावनो बेखौ आं माने उसुबिदा मोनदों आरो ना बोरै बुंनो जोंनि साननायावबाथ' बर' इउटुबारफोरनि थाखाय फैयाखै जानांगौ आरो ना मानोना बिसोर बर' इउटुबारखौ नायखायानो नङा होमबा बिसोरो माखासे हारसाफोरनि मिडियाफोरा होदों जानांगौ बेनि थाखाय फैदों जानांगौ माखासे गाबलाय फुलायखौ होदोंमोन ना फेसबुक वाट्सएपफोराव होदोंमोन बेनिफ्राय नुनानै माने फैदों जानो हागौ आरो नङाबा नायफैदों जानो हागौ ओरैनो जास्ट खबर लानो थाखाय नायफैदों जानो हागौ बेनि थाखाय नङाबाबो मिडिया सिडिया नायालासिनो बेहाय गावनि खामानि जागासिनो दं नालाय बेनि थाखाय नायफैदों जानो हागौ दा बेखौथ' जों बुंनो हाला बिथाङा मा थांखि लानानै फैदों बेखौथ' गावसो मिथिगौ बेखौथ' बिथांमोना रावबो सिगाङाव फोरमाया बेखौ माने जों बुंनो हानांगौआ गोजाननि बाथ्रा आरो ना मानोना जोङो दा बेखौ बुंबाथाय बे मोनसे जागोन माने गोरोबलायनाय नङा आरो ना बिसोरबा मा थांखि लानानै फैदों बेखौ गसाइयासो मिथिगौ दा आं बुंनो सानदों क्लियारै आसामिस निउसानो जा आरो बर' इउटुबारफोरनि सायावनो जा जों बुंनो गोनां माखासे एसेबाबो गुबुन हारिफ्रा बर' इउटुबारफोरनि सायाव एसेबाबो खोनादों बा नुदों दा बिनि सायाव जोङो बुंनो गोनां दे बायध'था जाय मानसिया बे प्रजेक्टखौ लादों दिनै बायध'था गावनो स्पटआव फैनो गोनां जादों आरो बिदिनो जुदि बर' हारिया खैफोदाव जुदि खौसे जानानै होसिख्रावबाय थायोबा अरायसम बर' हारिखौ मालाबाबो बिदि खामानिनिफ्राय नोजोर होनायनि जानगाराव थानो गोनां बायध'था जागोन बिनि थाखायनो अरायसम उकिल गगैआ दिनै हारसिंनो फैनानै जाय मानसिया प्रजेक्ट लागिरिखौ दिनै बे स्पटआव लोगो हमदों अब्ला जों दिनै साननो गोनां बे स्पटआव बर' लिडारा बे जाय मानसिया स्किम लादों बेखौसो उकिल गगैआ दिनै दा बेखौनो बुंनो सानो प्रमद बर' नोंथां गबिन्द बसुमतारी नोंथां उरखाव गोरा ब्रह्म नोंथांमोना बे जायगायाव नुजाथिफैनो हायो दान्दिसेनि थाखाय नोंथांमोना जुदि बे जायगायाव नुजाथिफैयोबाथाय जों जोबोर गोजोननाय फोरमायगोन आरो ना आरो रायजोफोराबो गोजोनगोन नङा होमबा जेरै सासे एमएलए फैनो हादोंबा
बिथांमोना फैनो हादोंबा नोंथांमोनाबोथ' फैनो हागोन नङा होमबा BPF निफ्रायबो फैनांगौ बेहाय बिथोरि खोथा थागोन नामा जाय मानसिया बे प्रजेक्टखौ लादों बिथांमोना बेयाव माने लोगो मोनलायनाय बेयाव माखासे सिङाव माखासे बिथोरि खोथा थागोन नामा आंथ' बेखौ जेबो बुंनो हाला दा नोंसो बुंनो हागोन दा बेखौ दा जोंनि बुंनायाव गोरोन्थिबो जानो हागौ उकिल गया फैदों आरो बे खामानियाव जाय मोनसे प्रजेक्ट लादों बिथांमोना बे फिल्डआव माने लोगो मोनलायफैदों बर' लिडारफ्रा बेहाय मानि थाखाय लोगो मोनलायनो थाखाय खाबु मोनफैयाखै माखासे बिथोरि खोथा थानो हागौ नामा ओमफ्राय नै गाबोननि समाव माने मोनफ्रोमबो दल संगठना ज' जानानै सावरायलायगोन होनना बुंदों जाय मानसिया प्रजेक्ट लादों बे प्रजेक्ट लागिरिया बुंलांदों दे रायजो राजानि डाटाखौ लानानै आरो रायजो राजानि मतामत लानानै माखासे माने सावरायमेल लानो थाखाय बिथाङा गाबोन 1 बाजियाव होनदों नामा 1 बाजि समाव माने बियो गाबोन सावरायमेल लागोन बिनि थाखाय आङो बयनिसिमबो बर' लिडारफोरखौ सांग्रां जानो थाखाय अरायसम आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बर' इउटुबारफ्रा सोमखारिलायनाङा आरो बर' औ सोमखारिलायनाय आरो बर' इउटुबारफ्रा लिडारफोरनि सायाव बखिबाय थाबासो फैनो गोनां बायध'थाखौ दालाथों मानो होनबा दिनै बर' इउटुबारफ्रा सोरबा लिडारखौ सोमखारिबाय थाबासो जों नुजाफैनाय फ्राय बाहागोआवनो बर' लिडारफ्रा जिखुनु जाया जाथायावनो जों बिदिसो जों नुदों आरो दा बेफोरनि सिगां खोनाबानो साखाफारा जानानै बर' लिडारफ्रा नुजाहैनो हानायानो बर'फोरनि खौसे आरो आं दा बेखौनो खावलायो जेरै रिहा ब्रह्मनि फिसाया फैबाय जाय मोजां मानसिफ्रा दिनै एडभान्स आं बेखौनो मोनसे खावलायो जोंनि बर' बिटिआरावनो जोंहाथ' बर' रायजो नांबा बिटिआराव गुबुन थिखादारफोरखौ गुबुन रावनि थिखादारफोरखौ जाहाथे चान्स होनाङा मानो होनोब्ला गावनि बर' थिखादारफ्रा जुदि मोजां थिखादारा जुदि खामानि मावनो मोनोब्ला एसेबाबो बर' हारिनि खैफोद आफोदाव सहाय होनो हायो दा जाय मानसिफ्रा मोजां माने बिटिआरनि स्किमखौ गुबुन हारिया मोन्दों बे बिथांमोनाथ' दा बर'नि जायगायावनो थाखा फैसा खामायदों दाथ' बिसोरथ' जोंनो बे बर'नि खैफोदाव माने थाइसेबो अनुदान होफैयाखै जाय मानसिफ्रा दिनै नांलाय खमलाय खामानि सामानि बिना लायो बिसोरसो माने एसेबाबो अनुदान होफैदों बिनि थाखाय जों नुदों दे बर' थिखादारा गुबुन हारिनि जायगायाव खामानि मोना गावनि जायगायाव जों नांलाय खमलायसो बर' थिखादारफ्रा लानो गोनां जायो आरो बे बर'फोरनि जायगायावनो गुबुन थिखादारफ्रा गुबुन रावनि थिखादारफ्रा गिदिर खामानिखौ लाफैयो आरो बर'नि खैफोद आफोदाव मालाबाबो सहाय होआ बिनि थाखायनो बर'फ्रा खौसे जानानै बर' एलेखानि खामानि दामानिफोरखौ बर' थिखादारफ्रानो मोनथों आरो बर' थिखादारफ्रानो मावनो सुबिदाखौ चान्स मोनथों आरो अरायसम बर' थिखादारफ्रा बर'फोरनि अलखदाव सहाय होनो हानाय बायदि खामानिफोरखौ मोनथों आरो आं बेखौनो खावलायो लास्टआव दिपेन बर'आ बर' इउटुबारफोरनि सायाव माखासे सोमखारिनायाव जाहाथे बर' इउटुबारफोरनि सायाव जाहाथे गोसोफ्राव आघात दालाथों अरायसम माने हारिनि थाखायसो आरो जाथिनि थाखायसो बर' इउटुबारफ्रा प्रान्जल फंबायाबो सोरखौ मालाबा बुंहरफ्लांदों जानो हागौ नाथाय उफाय गैया जाथिनि मोनसे गाबखांनायाव बुंनो गोनां जायो नङा होमबा दा गाबोननि जि सावरायमेलाव बयबो माने लैहोर जाहाथे बे जाय मानसिया प्रजेक्टखौ लादों बेहाय बयबो हेफाजाब होलायगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारि।